हेलौ गाइस गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। स' गाइस दा बाथ्रायानो जाहैबाय माने फेसबुकआव आङो अनलाइन दोनबाय थायोमोन आरोना। थास' बिबारनि दावराव जादों। मा थास' बिबार माने सिजोन फैनायखाय माने थास' बिबारनि दावराव जादों नामा सानदोंमोन आं माने। बाट बाथ्राया इदि नङा। दासो मिथिबाय जे माने थास' बिबार होननाय सासे सिख्ला आरोना। बेयो माने फेसबुकआव नामखौ थास' बिबार लादों। स' इनि भिडिअ भाइरेल जादोंनो। थ' बेनिखायनो बिनि दावराव जाबाय दं माने मानसिफोरा। ओमफ्रायथ' आंबो नुबाय माने दा बेथ' थास' बिबाराथ' बे गाव नङा होनदों माने इदिटसो बियो जेनेबा एसे फेमास जाहांबानो मानसिफोरा माबा खालामनो नागिरो डाउनाव दोननो नागिरो जेनेबा बेफोरबायदि टाइपनि माने मोनसे माबा लिरना होदो आरोना बेयाव नुदों माने। आदसा दा बाथ्राया जाहैबाय बे भिडिअआ नंमारगौना नंमारा बेखौथ' आं दा मिथिया जेनेबा। नंमारगौबा नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नंगौना नङा। स' दा आंथ' जेबो बुंनाया माने बेयो एफआइआर होनायनि बाथ्रा बुंदों माने एफआइआरखौबो AFIR होननानै लिरना होदो। एफआइआर स्पेलिंआ बिदिनो मा आंथ' मोजां मिथिया। स' बाथ्राया नंमारगौना नंमारा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो गाइस। स' नंमारगौबा जों उनावहाय भिडिअ लाबावगोन। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो।